नगावआव सासे सुबुंखौ गोथाङैनो सावनायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय। रनजित बरदलैखौ गोथाङैनो सावथारनायाव लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव 3 आइजोफोरबो दं होननानै मिथिहोदों। कलियबरनि एसडिपिअ मृण्मय दासनि दैदेननायाव सामागुरि पुलिस हानजाया थांनाय मोनायाव बे दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। लोगोसे गोथै देहाखौबो पुलिसा लाबोनानै पस्टमर्टम खालामनो बिपि सिभिल देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मिथिहोनाय बादिब्ला रनजित बरदलैनि गोथै देहाया 90% अरजों खामजाजोबनायमोन। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ नरेश्वर बरदलै, रत्नेश्वर बरदलै, भारती बरदलै, फादुमी बरदलै आरो बरसारानी बरदलै होननानै मिथिहोदों। सासे हाबा जागोदान हिनजावखौ बुथारनायनि दायाव गामिनि रायजो राजाफोरा रनजित बरदलैखौ गोथाङैनो सावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।